गिबियावनो जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर जासिदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै गोसोनिफ्राय अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिबाय। थांनाय सप्तासेयाव आङो एसे उसुबिदानि थाखाय भिडिअ खालामनो हायाखैमोन, अब्लाबो दिनैहाय मोनसे गोदान आयदा लाबोनायनि गेजेरजों आं नोंथांमोननि सिगाङाव इसोरनि गुसुं गाहाम बाथ्रा बुंनो होननानै थाम-थिम जाबाय। दिनैनि आयदाखौ आं लादों जाहैबाय जोंनि जिबनाव जों इसोरजों जुदि नांथाबनानै थायोब्ला इसोरा जोंखौ माबायदि बेंनानै लायो, इसोरा जोंखौहाय माबायदि मदद खालामो, माबायदि प्रटेक्ट खालामो, नैबेनि बिसयै आं नोंथांमोनखौ बुंनो होननानै थाम-थिम जादों। बेनिखायनो नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांगोन होननानै आं आसा खालामदों। अब्ला फैदो जों दिनैनि हाबाफारिखौ जागायनोसै। जागायनायनि मुङावहाय आं मोनसेल' बाइबेल सिरि नोंथांमोननि सिगाङाव लाबोग्रोनो सानबाय। गितफोरनि 34 बालाबनि 7 सिरियाव बेयावहाय बेबायदि लिरदों, फोरबोखौ गिग्राफोरनि सोरगिदिं बिनि आरफुआ बादा लुयो आरो बियो बिसोरखौ बासायो। प्रेज द लर्ड। बेयावहाय मा होनदों, एसेबां मोजां बाइबेलाव जोंनि थाखाय रैखाथि इसोरा दिनैहाय लाबोदों। फोरबोखौ गिग्राफोरनि सोरगिदिं बिनि आरफुआ बादा लुयो। जोंनि सोरगिदिं बियो जोंखौ बेंनानै लायो आरो बियो बिसोरखौ बासायोनो। जोंनि गासै बिपद खैफोद आफोदफोरनिफ्राय, जोंनि दुखु जारलाफोरनिफ्राय बियो जोंखौ बेंनानै लायो होनना बुंदों। जोंनि जिबनाव गोबां खैफोद फैनो गोनांब्लाबो बियो जोंखौ बासायो, दुखु फैनो गोनांब्लाबो बियो बिनिफ्राय जोंखौहाय बारग'होयो होनना बुंदों। नाथाय बियो जों साफ्रोमनि थाखायबो नङा। जायफोरनाखि इसोरखौ गिग्रा, जायफोरनाखि इसोरनि हुकुमफोरखौ मानिग्रा, बिथांमोननि थाखायसो बे आरफुआ जोंनि सोरगिदिं बादा लुयो होननानै बुंदों। बेनिखायनो जों दिनैहाय गाव गावखौ मोनसे सोंलु सोंनानै नायदो, आं दिनै इसोरखौ माबायदि गियो, आं दिनै इसोरखौ बेसे गियो आरो बेसे फोथायो। नोंथाङा दिनै साननानै नायदो। जों दिनै संसाराव गोबांथार इसोरनि अननायखौबो मोनो, इसोरनि महिमाखौबो नुयो, अब्लाबो जों इसोरनिफ्राय गोजानाव थायो। जों दिनैहाय इसोरखौ मिथिदोंब्लाबो, जों नुदोंब्लाबो, बिनि महिमाखौ जों मोनदोंब्लाबो जों फोथायनो हाया बायदि जायो। जोङो संसारनि गोबांथार आनजादफोराव जों गोग्लैनानै गावखौनो सिखांनो हाया खालामनानै लायो। बेनिखायनो जोंखौहाय बाइबेलाव मा बुंदों, जों जेब्ला इसोरनिखौ गिग्रा जागोन, इसोरनि थिननायखौ मानिग्रा जागोन, इसोरा जोंखौ बाइबेलनि गेजेरजों जोंखौहाय रैखाथि होदों। जोंखौ मा खालामनो हायो, नैबेयाव जों नायनो दै। बोसोन बिजाबनि 3 बालाबनि 23निफ्राय 26 सिरियाव जों नायब्ला नैबेयाव मा लिरदों, नोङो संसाराव गिनाङा जासे खामिलांनो हागोन आरो नोङो सौग्रावथारनाय नङा होनना बुंदों। जोंनि जिबनाव गोबां खामानिफोर मावब्लाबो जों माब्लाबाबो सौग्रावनाय नङा होनना बुंदों। आरो 24 सिरियाव मा बुंदों, नोङो उन्दुनो थांब्लाबो गिनाय नङा, हरसेमानि मोजाङै उन्दुलांनो हागोन। जों दिनै संसाराव गोबां मानसिफोर दं जायफ्रानोखि साननायजों उन्दुलांनो हाया, जायफ्रानोखि थाखा फैसा बिल्डिं मटर दं, बिसोरहाबो जिउआवहाय जुदि गोजोननायानो गैयानो। मानि थाखाय? बिसोरनो राङा थोआखै, बिसोरनो नांबावगौ, बिसोर जिखिनि धोन दौलद दं बिसोरो थोनाय मोनाखै। खायफाया सानदों, आंनिख्रुइ उमुगा धोनिसिन, आं बेखौ माबोरै बारसिलांनो हागोन, आङो बयनिख्रुइ धोनिसिन माबोरै जानो हागोन। जों बेखौ सिन्था खालामनानै गोबाङा उन्दुनो हाया होनना बुंदों। नाथाय नों जेब्ला इसोरखौ गिग्रा जागोन, नों गासैबो लबफोरनिफ्राय, गासैबो थगायनायनिफ्राय, गासैबो गाज्रिनिफ्राय नोङो जानगाराव थागोन आरो नोंनि जिउआव गोजोननाय मोनगोन आरो नोङो गोजोनै उन्दुलांनो हागोन होननानै बाइबेल सिरियाव जोंखौ बुंदों। 25 सिरियाव दहमै संसार जानाय एबा बारहुंखा बादि फैनाय दुस्थफोरखौबो गिनांगौ गैया होनना बुंदों। जोंनि जिबनाव, जोंनि संसार जानायाव, जोंनि थांनानै थानायाव गोबांथार दुखु जारलाफोर फैब्रबनो हागौ आरो गोबांथार नोंनि जिबनाव सुथुरफोर फैनो हागौ, अब्लाबो नोंनि जिबनाव नोङो गिनाङा जासे नोङो थानो हागोन होननानै बुंदों। बेनिखायनो 26 सिरियाव जोंखौ मा बुंदों, फोरबोआनो नोंखौ बेंगोन, बियो नोंखौ फानाव खोख्लैथारनाय नङा होनना बुंदों। प्रेज द लर्ड। फोरबोआनो नोंनि गासै जिबनखौ बेंनानै लागोन, बियो नोंखौ माब्लाबाबो बे गाज्रिनि फानाव खोख्लैनाय नङा होनना बुंदों। नोङो गोजोननायाव थानो हागोन, रंजानायाव थानो हागोन। नोंनि जिबनाव गोबांफोर दुखुफोर फैनो हागौ, गोबांफोर जारलाफोर फैनो हागौ, गोबां सैनांनायफोर फैनो हागौ, अब्लाबो बेफोरखौहाय फोरबोआ गावनि रादाय होखानाय बायदि जोंनिफ्राय बोखारगोन होनना बुंदों। नाथाय जोङो फोरबोनाव गसंथानो नांगोन, नांथाबनानै थानो हानांगोन, अब्लासो नोंथांनि जिबनाव बेबायदि इसोरनि समाय लानायखौ नों मोननो हागोन। इसोरखौ जों जेब्ला नांथाबनानै थानो हागोन, अब्ला जोंखौ मा होनना बुंदों, जोंनि सोरगिदिं
बियो आरफोरखौ बादा लुनानै दोनहोयो जोंनि जिबनाव बियो आरफोरखौ बेंनानै लाहोयो जोंनि जिबनाव गासैबो दुखु जारला सैनांनायफोरनिफ्राय बे जोंखौ गोजानाव दोनगोन होनना बुङो। बेनिखायनो बे इसोरनि आशीर्बादखौ मोननो थाखाय जों मा मावनाया गोनां दिनैहाय जोङो इसोरखौ सिबिग्रा जाबायब्ला जोङो ख्रिस्टियान लाइमोनफोर जाबायब्ला ख्रिस्टियान जोहोलावफोर जाबायब्ला आरो ख्रिस्टियान न'खरफोर जाबायब्ला जोङो दिनैहाय मा मावनो गोनां इसोरा जोंखौहाय बेनिखायनो कलसियानि 3:12 सिरियाव जोंखौ बुंदों नोंसोरो इसोरनि मानसिफोर बियो नोंसोरखौ अनो होनना बुंदों। जों दिनै इसोरनि मानसिफोर जानायखाय इसोरा जोंखौ अनो होनना बुंदों आरो गावनि खालामनो बियो नोंसोरखौ सायख'खाबाय। प्रेज द लर्ड। एसेबां मोजां जोंखौहाय दिनै गावनि खालामनो सायख'नानै लाबाय। जों दिनैहाय संसाराव जोङो गावनि हामजानायखौ जों गावनि खालामनो थाखाय सायख'ना लायो। बेबायदिनो इसोराबो जोंखौहाय गावनि खालामनो थाखाय जोंखौहाय सायख'नानै लाबाय। जोंनो बासायनायखौ होबाय। जोंनि जिउनि गोजोननायखौ बियो दिनै बिनिखायनो होनो लुबैदों। रंजानायखौ होनो लुबैदों। जोंनि न'खरफोरावबो सान्तिखौ नोंथांनो होनो लुबैदों। अब्ला जों बे गोजोननाय आरो सान्तिखौ जों दिनै फोरबोनिफ्राय जों मोननायखौ जों लानि। मानोना इसोरा जोंखौहाय सायख'खाबाय। बेफोर गासैखौबो होनो थाखाय जोंनो थाम-थिम जानानै दङ होननानै फोरबोआ। बेनिखायनो जों बे अननायखौ लानि, इसोरनिफ्राय आशीर्बादखौ लानि, जों गोजोननायखौ लानि, जों रंजानायखौ लानि। आरो बेनि उननि बाइबेल सिरियाव जोंखौ बुङो बेनिखायनो नोंसोर गोसोमानिजों अननाय, अनखांनाय, दद्र जानाय, गुरै जानाय आरो सैसोनो हानायखौ गानदो होनना बुंदों। नाथाय बे गोजोननायखौ मोननो थाङोब्ला जों इसोरनि उन थाबायग्रा जों सेला जानायखाय जोंखौ बाइबेलाव जोंखौ मा होनना बुंदों नोंसोरो गोसोमानिजों अननायाव जों अनलायग्रा थानांगोन। जों अननाय थानांगोन जोंनि गोसोआव। जों अनलायनो हानांगोन। जोंनि गोसोआव मुगैनायफोरखौ जों गारनो हानांगोन। अनखांनाय जों गुबुनखौ बोखांनानै लाबोनो हानांगोन। सोरबाया मायावबा खैफोदाव गोग्लैनानै बिथांखौ जोङो मोजां फारसे जों बोबोनांगोन। बिथांनि जिबनावबो गोजोननायखौ जोङो होनो हानांगोन। जोंनि जिबनावल' गोजोननायखौ मोननानै मा जानो? आंनि नसुंसेनि मानसिया जुदि बेबायदि गोजोननायखौ मोनाखैब्ला जों बिसोरखौ अननांगोन। जों बोबोनो हानांगोन। जों बिसोरखौबो बेबायदि आं बायदि गोजोननायखौ होनो हानांगोन। आंनि न'खरनि बायदि रंजानायखौ होनो हानांगोन। अनलायग्रा लोगोफोर। बेनि उनाव मा होनो दद्र जानाय। जोङो दद्र जानो हानांगोन। माबोरै दद्र जानो हागोन जोङो? जोंनि आखुफ्रा गुरै जानांगोन। जोङो नांलायनायफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन। जों थगायनायफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन। रागा जोंनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। बोराबलायनायनिफ्राय जों गोजानाव थानांगोन। अब्लासो इसोरा नोंखौहाय बोर गोनां खालामगोन। जेब्ला नों बेबायदियाव नांथाबनानै थागोन नोंथांनि जिबनाव थारैनो नोङो इसोरनिफ्राय अननायखौ मोनगोन, बाख्नाय जानायखौ मोनगोन आरो संसारनि मानसिफ्राबो नोंखौहाय मोजां होननानै बाख्नायगोन। संसारनि मानसिफ्राबो नोंखौ मान होगोन। आरो बेनि उनावहाय जों गुरै जानो नांगोन होनना बुंदों। जों गुरै जानांगोन। जोंनि रायलायनायफ्रा रागाजों नङा। जोङो बुरखायनायजों, बुजायनायजों, जोङो अननायजों जानो नांगोन। अब्लासो बेवहाय इसोरनि बोरा थागोन। आरो जोबथियाव सैसोनो हानायखौ गानदो होनना बुङो। जोङो जोंनि सायाव गुबुना रागा जोंब्लाबो, जों बोराबब्लाबो जों सैसोनो हानांगोन। सोरबाया जोंनि सायाव गोरोन्थि मावदोंब्लाबो जों बिसोरखौ सैसोनायजों, जों अननायजों बिसोरखौ निमाहा होनो हानांगोन। अब्लासो नोंथांनि जिबनावहाय बेबायदि इसोरनिफ्राय बोरखौ मोननो हागोन। अनलायग्रा लोगोफोर। बेनिखायनो जों दिनैहाय साननानै नायदो जोंनि जिबनाव जों आंल' गोजोननायखौ मोननायखौ जों लुबैगोन नामा? नोंथाङाल' नोंथांनि जिबनाव गोजोननायखौ नोङो लानो लुबैगोन नामा? बेनिखायनो बे अननाय, गोजोननाय आरो इसोरनि आशीर्बादखौ आंल' नङा, नोंल' नङा, जों साफ्रोमबो मोननाय बायदि जों इसोरनि बे गाहाम रादाबखौ, बे अननायनि रादाबखौ जों बयनोबो फोस्रावनांगोन। बेनिखायनो आं आसा खालामदों दिनैनि बे गुसुं रावनि गेजेरजों इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। आरो लोगोसे बे समाव नोंथांमोनखौ खावलायदों बेबायदि इसोरनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोना दिनैहाय जुदि गिबि खेबनि थाखाय खोनाबायब्ला अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बेबायदिनो इसोरनि गेदेरथार गाहाम बाथ्राखौ खोनासंबाय थानो मोनगोन। लोगोसे हानायमानि बे भिडिअखौ शेयार खालामदो। बेबायदि अननायखौ जेन जाहाथे नोंल' नङा, आंल' नङा, जों बयबो मोननो हानाय बायदि इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थानानै आशीर्बाद खालामदों। आं बे समाव गुसुं आरज खालामनि। जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अंख आफा इसोर नों आफाखौ थानाय बे समाव हामबायदों। नोंनि गिदिर अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ नोंनि गुसुं राव सावरायलायनो जों बे मोजां समखौ मोननायनि थाखाय नोंखौनो हामबाय आरो हामबायदों फोरबो आफा। दानो बे समाव गथायदों जों सोलोंनो मोनबाय फोरबो आफा। संसाराव जों जेसेबां समसिम थांनानै थागोन नोंनि अननायनि बेन्दोङाव थानानै नोंनि मानिग्रा, गिग्रा आरो नोंनि हुकुम
फालिग्रा जानानै सोलिलांनो हानाय बायदि जोंनि जिबनाव थानानै हेफाजाब खालामदो नोंनि अननाय आरो आशीर्बादजों जोंखौ दैदेनदो प्रभुआ नोंनि बाइबेलाव बुंखानाय बायदि नोंखौ मानिग्रा आरो गिग्रा जायोब्ला नोंनि सोरगोनि आरफोरखौ जोंनि सोरगिदिं बादा लुनानै दोनगोन होननाय बायदि बेनिखायनो जों नोंनि सोरगोनि आरफोरनि बादा लुनायखौ जोंनि जिबनाव जों लुबैदों प्रभुआ जोंनि गासै दुखु दाहा गासै बे जेंनाफोरनि सुस्रांनायखौ नोंनियाव जोङो दिनैहाय आसा खालामदों जों भरसा खालामदों दानो बे समाव गथायथों जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायबाय बिथांमोननि जिबनावबो गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ होग्लायदो जेब्लायबो बिसोरबो जेन नोंनि फोरोंनाय हुकुम बायदि सोलिलांनो हानाय बायदि बिथांमोननि जिबनावबो जोबनो गैयै आशीर्बादखौ होग्लायदो प्रभुआ दानि समाव हामबायनायजों जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउ आरो गुसुं आरज बाखि सम्मानिखौ नोंफोरनाव गथाय खृष्टखौ जिसुनिफ्राय आमेन।